মানে মই থার্ড সেমিস্টার এক্সামটো দিছোঁ দিয়াটো কিন্তু মানে গোটাই ৰিজাল্টটো মানে এটাও ভাল হোৱা নাই। We won re-result बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि मुर्दाबाद। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थार्ड सेमिस्टारनि फिथाइखौ लानानै फालांगि खालामदों नामा? बे सोंथिखौ जों खालामाखै। बे सोंथिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिमानि फरायसाफोरा सोंथि खालामदों। जों सानो बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोनसे बिजनेस बायदिसो खालामदों होननानै जों सानो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय थार्ड सेमिस्टारनि आनजाद बहिखौ फिन मोजाङै नायफिननानै फिन आनजादनि फिथाइखौ फोसावनांगौनि दाबि। ভালকৈ চাই কেনে মানে ৰিজাল্টটো আৰু পুৰণকে চাই কেনে ৰিজাল্টটো আৰু একবাৰ দিয়ক। মানে बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिजाबा आनजाद जानायनि साननैसो आगोलावसो फैयो होननानै अजद दिखांदों फरायसाफ्रा। আৰু কিন্তু কিতাপটো মানে বহুত দিনৰ পিছত আহে আৰু মানে এক্সাম যেতিয়া হ'ব কালি মানতহে পাম, মানে নাহে, জলদি নাহে। तामुलपुर डिग्री फरायसालिमानि गाहाय दरखं मोखाङाव फरायसाफोरा खुद दिखांनाय दिन्थिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय थार्ड सेमिस्टारनि फिथाइ ओंखारनाय फरायसालिनि फरायसाफोरा गोजोननाय गैया। मानोना बे फिथाइ फोसावनाया थार फिथाइ नङा। फिन मोजां फिथाइ होनांगौनि दाबि खालामना गंफ्रोमबो फरायसालिमायाव गोख्रों रावजों सिखावदों। तामुलपुर जिल्लायाव थानाय तामुलपुर डिग्री फरायसालिमानि थार्ड सेमिस्टारनि फरायसाफोरा गासै आनजाद होदोंमोन 304 फरायसाया। बेनिनो सा 86 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो सा 217 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हायासै। बे फिथाइखौ लानानै दिनै तामुलपुर फरायसालिमानि गाहाय दरखं मोखाङाव थार्ड सेमिस्टारनि फरायसाफ्रा खुद दिखांनाय दिन्थिदों। बे खुदिसानाय हाबाफारियाव We won re-result बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि मुर्दाबाद, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि हाय हाय, No solution no rest स्ल'गानजों आवरायना अख्रां गोमसारहोदों। মানে মই থার্ড সেমিস্টার এক্সামটো দিছোঁ দিয়াটো কিন্তু মানে গোটাই ৰিজাল্টটো মানে এটাও ভাল হোৱা নাই। চব বেগ আহিছে। ইয়াৰ কাৰণে মানে অকল আমাৰ কলেজৰ অকল নহয়, আন কলেজৰো মানে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি যোনটো পঢ়িছে সেইটো চব মানে বেগ হৈছে। যদি আমাৰ অকল কলেজত যদি হ'ল হয় আমি তেতিয়া মান্থলি হৈ কিনে মানে মানি ল'লোঁ হয়। এতিয়া মানে আমাৰে অকল নহয়, এইকাৰণে মই যিটো কৈছোঁকে মানে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ছাৰহঁতক কৈছোঁ মানে আৰু একবাৰকে ভালকৈ চাই কেনে ভালকৈ চাই কেনে মানে ৰিজাল্টটো আৰু পুৰণকৈ চাই কেনে ৰিজাল্টটো আৰু একবাৰ দিয়ক। মানে এনেতো ছাৰহঁতে বহুত মানে ৰিজাল্টটো দিয়াৰ পিছত আৰুকে মানে ফৰ্ম ফিল আপটো আৰু কৰিবই দিয়ে। ফৰ্ম ফিল আপৰ কাৰণে আৰু একবাৰ মানে পইচা দিব লাগে। মানে পইচাটো একবাৰ নহয়, বহুত 2000, 1500, 1700 এনেকুৱা উঠাই মানে তাতে মানে বিজনেছ হিচাপত হয় আৰু এইকাৰণে মানে আমি মানে অলপমান আৰু একবাৰ চাই কেনে মাৰ্কশ্বিটটো ভালকৈ দিব লাগে সেইটো ভাবিছে। আৰু এনেতো কিতাপটো মানে বহুত দিনৰ পিছত আহে আৰু মানে এক্সাম যেতিয়া হ'ব কালি মানতহে পাম, মানে নাহে, জলদি নাহে, বহুত দেৰিকৈ আহে। এইকাৰণে মানে ছাৰহঁতে বুকটোকো যেন ভালকৈ পটককৈ দিব পাৰে, মানে সোনকালে দিব পাৰে সেইটো মই বিচাৰোঁ। আৰু এনেতো ৰিজাল্টটো এটাও ভাল অহা নাই। আমাৰ কলেজত অকল হ'লে আমি ধৰি ল'ব পাৰোঁ, কিন্তু আমাৰ অকল হয় গোটেই বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰে হয়। সেইকাৰণে মই সেইটোকে বিচাৰোঁ ছাৰহঁতে যে ভালকৈ আৰু একবাৰ পুৰণকৈ চাই কেনে ৰিজাল্টটো ভালকৈ দিয়ক। মেজৰ ছাবজেক্টে আহিছে না নাই? মেজৰ ছাবজেক্টও মানে বেগ আহিছে। মেজৰ ছাবজেক্টটো বেগ আহিছে আৰু মানে জেনেৰেলটো বহুত বেগ আহিছে। কিমান ছাবজেক্টৰ বেগ আহিছে? এনেতো 90 ছাবজেক্টত বেগ আহিছে, 90 ষ্টুডেণ্ট মানে বেগ আছে। আৰু পাৰ্চেণ্টটোতো এনে 50%ৰো মানে হোৱা নাই চাগে। এনেতো হ'বই লাগে, কিন্তু এনেতো চবেই কৈছে মানে এক্সামতো ভালকৈ লিখিছোঁ। লিখা হিচাপতে নিজৰ মানে গম পায় না, মনৰ হিচাপত মানে মই ইটো লিখিব পাৰিছোঁ, ইটো লিখিব পাৰিছোঁ। লিখিব হিচাপৰ পাছততো মানে ভালকৈ ৰিমাৰ্কটো পাবাই লাগে, কিন্তু ইটো পোৱা নাই আৰু মানে চব মানে বেগ কিহৰ কাৰণে ৰাখিছে। আৰু আমাৰ কলেজ হ'লে মই মান্থলি ল'ব পাৰোঁ হয়, কিন্তু মান্থলি হ'ব নোৱাৰে না। এতিয়া যেনিবা অল বড়ো ইউনিভাৰ্চিটিৰে মানে গোটাই বেগ থাকিছে। সেইকাৰণে মই ছাৰহঁতক ভালকৈ চাই কেনে আৰু একবাৰ ৰিজাল্টটো দিয়ক। সেইকাৰণে ধৰ্ণা, এইকাৰণে আমাৰ কলেজত মানে আজি ধৰ্ণাটো দিছোঁ। আৰু जोंनि 2020 बेट्सनि फरायसाफोर बिथांमोननिया दाखालि बावै 31 अक्ट'बराव थार्ड सेमनि रिजाल्ट ओंखारना फैदों। बे ओंखारना फैनायाव जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जिखिनि कलेज दङ बे कलेजआनो गासैबो 50%आनो माने पास जाना फैयाखै। थिग बेबायदिनो जोंनि कलेजाबो तामुलपुर डिग्री कलेजाबो दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव गोलैयो। बेबायदिनो जोंनि कलेजाबो 304 फरायसाफोरा एग्जामखौ होदोंमोन, नाथाय बेनिनो 50%आ पास जाना फैयाखै। दा जोंनियाव 89 जन फरायसाफोराल' पास जाना फैदों। बेयो मानि थाखाय जाखो? दिनै जों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव एग्जाम खुंनाय एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटि आन्दारखौ जाय सामलायो बिथांजों सोंखारियो बेयो मानि थाखाय जानो मोनखो? मोनसेल' कलेजना जानानै थानायबा बेखौ फरायसाफोरनि दाय होननानै, गोरोन्थि होननानै बा फरायालासिनो एग्जामखौ होदों होननानै जों बुंनो हासिगौमोन।
साननो हासिगौमोन नाथाय दा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव जिखिनि कलेज गोलैयो गासैबो कलेजनानो जुदि 50% फरायसाफोरानो जुदि पास जानानै फैयाखै बेयो इउनिभारसिटिनि गोरोन्थि होननानै आं सानो 9,000 स्टुडेन्टआ दिनै बेक जाना दङ बिथांमोननि बेकखौ फर्म फिलआप खालामनो थाखाय बिथांमोना 1500-1600 फैसा लायो बेकनि थाखाय बिथांमोना बेखौ बिजनेस बाहायदों नामा दा बिथांमोना 31 अक्ट'बराव रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो बिथांमोना लगे रिसेकनि फर्म दिहुनना होदों बिथांमोना बेयावबो फैसा लागोन 200 खरि फैसा लागोन बेबो बिजनेस नामा बिथांमोननि बादिब्ला जों सानो बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनसे बिजनेस बायदिसो खालामदों होननानै जों सानो बेनिखायनो जोंनि रिजाल्टखौ रिजाल्ट खालामना होनांगौ आरो फिथाइखौ मोजाङै मोजां खालामनांगौ बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नोसै माने रिजाल्टखौ जोङो बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन गोबां फरायसाफोरनिफ्रायनो आङो मोनथिना मोन्दों जे बिथांमोना आंनियाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना जाय साबजेक्टआव HS माबायाव फाइनालाव बिथांमोना लेटार लानानै उथ्रिसारदों बिथांमोनानो बेबायदि माबायाव साबजेक्टआव बेक जानायखौ दिनै खोनानो मोन्दों बेबायदिथ' जाथावना नङा सासे स्टुडेन्टआ मोजां फरायसायानो जुदि बेक जायोब्ला बेथ' इउनिभारसिटिनि गोरोन्थि मेजर साबजेक्टफोरना फैदोंना फैयाखै मेजर साबजेक्टनाबो जोंना बेक फैदों बांसिन जेनेरेलनिया बेक फैदों होननानै बुंनो हायो आरो माने बिनि फारसे नोंथांमोना सरकारनिफ्राय मा खावलायनो सानो बेनि फारसे फैनाया माने बियो निस्सय इउनिभारसिटिनिनो गोरोन्थि आरो आं खोनानाय बायदि मोनदोंब्ला बिथांमोना बहिखौ माबा इफाल खालामो होननाय बायदिसो खोनानो मोन्दों नांगौ बायदि बिजाबखौ दिहुनना होनो हायाखै बिथांमोना बेबायदिनो सिलेबासफोरखौबो एसे खम खालामनांगौ मानो होनबा सिलेबासावबो जोंहा गोबां माबा थायो आरो खोनानो मोन्दों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एग्जामाव फाइनाल एग्जामाव आउट अफ सिलेबासनिबो फैयो होननानै खोनानो मोन्दों बेफोरखौबो बिथांमोना मोजाङै रिचेक खालामनानै चेकिं खालामनानै बिथांमोना एग्जामनि पेपारखौ दाननांगौ